Mia July 10 tarik 2022 kokti sal Kamini Hamkrai Bodol Society NGO ni bisingtui ya farmong tei kokpir panda khlaijaka Udaipur ni Atharobwla Kamini a panda o Kamini chugya nukhungrok ni phaisingo mairungbo bakjakha manjak phaibekha Kamini Chowdhury borom gwnang bubagra jomatiya tei Kamini Hamkrai Bodol Society ni chairman borom gwnang Padma Kumar Deborma, President borom gwnang Jespal Deborma, Vice President borom gwnang Vishnu Hori Jomatiya, Assistant Secretary Jona Jomatiya no khobui tei kubun adongo. जों डेभेलपमेन्टनि सामु थांलायनाय नै आसा खालाय गोबैबो खाबाय जैलायमोनि धरक धरक जों केसिनि ककपिन न पेलाय दङ ताक जरा के तिनांगो जों गाहामनो थांलायनाय हिजत अनसगलायजाक के नरकनि सपोर्टबो नांगो जों जोंनि सामु गाहाम खायथानिबो के पारा पाराबो तुम्हारो दैनि असुबिदा रक लामानि असुबिदा रक स्कुलनि असुबिदा रक वाहायनो जों जे मिटिं अबन आं पुल्या मानदाक फायो ओमफ्राय अबन सेसेखां जों गोबां सामुं रक खालायके Kamini Hamkrai Bodol ससाइटिनि सुदु जोंनि एरियायाव सिमिक्सिं खालायजायो जोंनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि सिदाय महनपुर एरियायाव सिमिक्सिं खालायो दिनै नरक बायरो फाइ मानदाक फाइमान बगै नरकनो बेले फिनो हामबाय ताइ नरक न सिनि अ मिटिं अ दिपरनि जराव तुंमानि जराव खनो नरक फाइ जों माइ बाक्सा गोदान लाइमानि बगै ताइ सिनि किसिसा कक कसार मानो नरक खानानान बगै फाइमान बगै नरकनो जों बेले बेलका हामबाय जों Kamini Hamkrai Bodol ससाइटिनि मेन उद्देश्य हंखाय सिनियावबो कक बरबैनो जों स्नारखा Kamini Hamkrai Bodol Society अब नरजों बुजिमान खाना Kamini Hamkrai Bodol माने जों जे कामी रगो जों गोबांमा गभर्नमेन्टनि सामुं खालायमानि बिसिंथिफोनो एमन सामुं दङ गभर्नमेन्टनो खालायमाया बा खालायफैया आ सामुंरावनो जों Kamini Hamkrai Bodol Society हाय गोबांमा NGO नो नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेसन अब हाय सामुंरावनो जों गोबांमा जागारावबो थाङै खालायलायो ताइ खालायमान बिसिंथै जे सक्सेसफुल खालायमाननाय NGO बरकनो बरम बुमानो ओंखाय सिनि NGO ओंखाय जों त्रिपुरावो गोबांमा जागानो जों प्रग्राम र खालायका गोबांमा सिनि सर्टिफिकेट मानजाक दङ Kamini Hamkrai Bodol ससाइटिनि ओंखाय आबनि बिसिंथै जों तिनि नं यारावो किच्छा प्रग्राम खायनान बगै जों बिउस रदिननिबो ताम प्रब्लेम सालदांनाय दं सारि साइमानो ओंखाय आ बिसिङो थामो जों खालायमान ओंखाय बोरै रक तिनि गोबांमा बोरै रक दङ आजिनानि लामा माया अ बोरै बा असरा असिगला रक तामो रोंबो आ रोंमानि न बिनि जे टेलेन्ट kaisa tong mosana rengo kaisa tong rignai taknani kaisa tong urum yoknani abono जों bono bahake rang puisani khurumpai khlaiman ba bini nok nukhung bahake जों sai thangman a lama phonunani Kamini Hamkrai Bodol Society ni kaisa uddesyo mane wansukmung ga a wansukmung no wansukmani bayingya khalainani hini jodi nang